बुंफबनाय गंसे बोलेरो पिकआप गारि हमदों बतझर रुपसी फरेस्ट रेन्जआ। थांनाय सानखालि बतझर फरेस्ट डिभिजननि गोख्रों अपारेशनाव गोथां बेसेन गोसा दंफां हमनो हादों। बतझरनि सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेन गोसा साल दंफां आरो गुबुन गुबुन दंफांफोरखौ सिलिंखार खालामनो नाजानाय दंफां सिखावनि गंसे बोलेरो पिकआप गारि हमदों बतझर रुपसी फरेस्ट रेन्जआ। थांनाय बेलासिनि 3 रिंगासो समाव रुपसी पुलिस आउटपोस्ट आरो रुपसी फरेस्ट रेन्ज बासबारिया जथायै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनाय समाव दुखि सुखि पार्ट 1 होननाय जायगायाव बेसेन गोसा दंफांजों बुंफबनाय S17B 8898 नम्बरनि बोलेरो गारिखौ हमनो हायो आरो हमजानाय बोलेरो पिकआप गारिखौ हाग्रा बिफाना रुपसी फरेस्ट रेन्ज बासबारियाव लाबोयो। बतझर रुपसी फरेस्ट रेन्ज बासबारिनि गेदेर जाफुंसारनाय बेसेन गोसा दंफांफोरजों बुंफबनाय गंसे बोलेरो पिकआप गारि हमदों बतझर रुपसी फरेस्ट रेन्जआ। थांनाय सानखालि बतझर फरेस्ट डिभिजननि गोख्रों अपारेशनाव गोथां बेसेन गोसा दंफां हमनो हादों। बतझरनि सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बेसेन गोसा साल दंफां आरो गुबुन गुबुन दंफांफोरखौ सिलिंखार खालामनो नाजानाय दंफां सिखावनि गंसे बोलेरो पिकआप गारि हमदों बतझर रुपसी फरेस्ट रेन्जआ। थांनाय बेलासिनि 3 रिंगासो समाव रुपसी पुलिस आउटपोस्ट आरो रुपसी फरेस्ट रेन्ज बासबारिया जथायै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनाय समाव दुखि सुखि पार्ट 1 होननाय जायगायाव बेसेन गोसा दंफांजों बुंफबनाय S17B 8898 नम्बरनि बोलेरो गारिखौ हमनो हायो आरो हमजानाय बोलेरो पिकआप गारिखौ हाग्रा बिफाना रुपसी फरेस्ट रेन्ज बासबारियाव लाबोयो।